चेनेल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ इन्जय खालामो होननानै थ' लोगोफोर आं बोथोराबो एसे थान्दा नालाय एसे बाब्राबबाय आरो ओरैनोथ' बोथोरा थान्दा ओमफ्राय बारल'बाय नालाय ओंखायनो गोलोमबाय आरो सिगां सोलोंखानाय नङा नालाय जि टाइम लायो बिदि अन दा स्पट सोलोंनानै भिडिअ बानायबा आरो ओरैनो ससेल'बाबो आरो जानला मानला ओरैनो जेनेबा एखे जाद्रायथारैबा बोरैबा नुथारोना एसे जानायाथ' जाखाया अब्लाबो एसे साबसिन जायो खोमा होननानै रिटेक खालामबाय थाबाय आरो माने खनले खालामबाय आरो एसे ससेबाबो सल'आसो कपिराइट फैगोन ना मागोनथाय मिथिया आङो थ' नायलांदों होनबा नोंथांमोना भिडिअखौ